खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन माबोरै जोंनि हादोराव सिख्लाफोरनि देहा बेपार सलायगासिनो दङ माबोरै गामिफोरनिफ्राय गोरिबनि फिसाजोफोरखौ थगाय थसि लाना फैनानै सहराव फानफैगासिनो दङ बेफोरखौ गासैखौबो मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै आरो बेफोरबायदि भिडिअ नायनो मोजां मोनोबा बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गंसे बिराद गोरिब नखर जेराव फिसाजो सासे आरो बिमाल' फिसाजोनि बैसोआ प्राय 20 बोसोर जागोन आरो बै फिसाजोआ टिउसनफोर फरायहोनानै गथ'फोरखौ आरो गुबुननि न'फोराव जायखिजाया खामानि मावनानै बे नखरखौ सालायलांगासिनो खस्थ'यै एसे फैसा जमा खालामनानै सानसेखालि एन्ड्रइड मबाइल गंसे बायनानै लाबो आरो एन्ड्रइड मबाइल गंसे बायनानै लाबोनानै जों जाबायदि मबाइल बायनाय लोगो लोगो फेसबुक इन्स्टाग्राम बेफोरखौ जोङो नायग्रोयो दोंना गैया बिदिनो बे सिख्ला गथ'आबो गावनि मबाइलाव इन्स्टाग्राम एकाउन्ट मोनसे खुलिनानै गावनि आइडि बानायनायसै आरो बिदिनो बिसा नखरा थिग थाकैनो गोरिबबाबो जानो गैयाबाबो सलायलांगासिनो दंमोन नाथाय सानसेखालि बिनि इन्स्टाग्राम मेसेन्जाराव मोनसे मेसेज फैयो हाय होननानै आरो बिखौ नायबाथाय सासे राज होननायनि सेंग्रानि मेसेज बियो आरो बिदिनो बिसोरो मेसेज खालामलायनानै मोजां माने लोगो जादोंसै सानैबो आरो बिदिनो सानसेखालि बे राज लोगोआ बे सिख्लाखौ बुंनायसै जे नोंथ' नायनोबो समायना आरो नोंहा लेखा फराबो दं गतिके नोङो फिल्माव ट्राय खालामा मानो नोंनि गोजौफोराबो मोजां आरो नङाबा नोंनि थाखाय आं मोजां साख्रि होनो हानाय आंनाव मानसि दङ बिदि बाथ्रा बुंनानै बे सिख्लायाबो माने फोथायनानै लाबाय मानोना बिसोरो प्राय 6 माससो बिदिनो रायलायबायदोंमोन मेसेन्जारजों उनाव नाम्बारबो हरलायलायनानै आरो भिडिअ कलिंफोराव बिदिनो आरो जि बाथ्राखौ आं रायलायबाय दङ जि बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगासिनो दं बे बाथ्राया जाबाय तुर्किस्तान आरो इन्डियानि बाथ्रा सेंग्राया जाबाय इन्डियानि आरो बै सिख्लाया तुर्किस्ताननि आरो तुर्किस्तान नोंथांमोना गुगोलफोराव सार्च खालामबा मिथिगोन बहुत गोरिब जोंनि इन्डियानि प्राय बेयाव माने 800 टाकानि खामानि होयो 800 रांनि खामानि होयो आरो बिदिनो बिसोर रायलायलायनानै थिग थाक जाबाय आरो नखराव बेबो सानबाय सिख्लाया जे आं खामानिखौ मोनबाथाय जोंहा बिमाया ओरैनोबाबो बेमार आजार जागासिनो थायो आं बिमाखौबो मोजाङै नायलांनो हागोन बिदि साननानै बे सिख्लाया कनफार्म खालामबाय जे थांगोन बिनि उनाव बे सिख्लाखौ बै सेंग्राया माने भिजा सिजा सब रेडि खालामना हरबाय पासपर्ट भिजा गासैखौबो रेडि खालामना हरबाय आरो बिनो टिकेटखौबो माने पस्टनि थ्रुयै पठायनानै हरनायसै आरो बिदिनो सानसेखालि फ्लाइटआव गाखोबाय बे सिख्लाया बिमाखौ खुलुमनानै ओंखारबोबाय फ्लाइटआव गाखोनानै फार्स्ट फ्लाइटआ जाबाय बिनि दुबाइसिम आरो दुबाइयाव ओंखारफैबाय ओंखारनाय लोगो लोगो बै राजनि सोरबा लोगो बै लोगोआ बिखौ माने बिनि नामनि कार्ड लानानै बिखौ बुंबाय जे आंखौ राजआ थिनहरदो होननानै बिनि उनाव बिखौ गंसे हटेलाव लाना थांना बेयाव हरसे थानानै अखानायै आरो माने बेलेग फ्लाइटआव बियो गाखोनांगो बिनि थाखायनो बियो एबार दुबाइनिफ्राय नेपालसिम गंसे फ्लाइटआव माने गाखोफिननांगो बेनिखायनो बियो फैफिनबाय अखानायै फुङाव हटेलनिफ्राय फैनानै बै फ्लाइटजों बे नेपाल मोनफैनायसै जेब्लानो नेपाल मोनफैनाय लोगो लोगो बे राज सेंग्राया सिगां थिनहरनाय बायदिनो आरो गुबुन सासे मानसि थिनहरो आरो थिनहरनाय बै मानसियाबो बिथांखौ रिसिभ खालामो आरो बुङो जे आंखौ राजआ थिनहरदो नोंथाङा फै होननानै बिदि सानना बुंनानै गारि गंसेयाव बे सिख्लाखौ लानानै थाङो लानानै थांनानै ससे लामा थांनायनि उनाव बेखौ बेलेग काराव माने बास्लायहोयो बै कारा गिदिंना थांफिननायसै आरो बियो बेलेग काराव गाखोना फैयो
बेबो बे राज होननायनि बिदिनो लोगो लोगो होननानै प्राय गंब्रै गारि सोलायनायनि उनाव गंसे हटेलाव बेखौ लाना थाङो आरो हटेलाव लाना थांनानै बिनो माने थाखा फैसानि जायनो बेखौ रिसिभ खालामदो बिनो एसे एसे रां बिनि आखायाव होलांगासिनो थादोंमोन बै सिख्लानि आखायाव आरो बिदिनो बियो बै हटेलाव प्राय सानब्रै बे हटेलाव थानांगौ जानायसै आरो बेयाव बियो खोब शपिं खालामबाय आरो निजेया गोसो सिङाव सानबाय इमान मोजां जिबन आं मोनफैबाय मोजाङानो जासिगोन इसोरनि अननायाव माने इसोरखौ गोसोआव गोलैबाय बियो आरो गोसो सिङाव खोब खुसि जाबाय बियो इमान मोजां खामानि आं मोनदों बिनि उनाव सानब्रै खालि बे सिख्लाखौ रिसिभ खालामनो आरो गुबुन सासे मानसि फैयो बिनि रुमाव हटेलनि रुमाव आरो बेखौ बेलेग गंसे माने काराव दिखांनानै लाना थाङो आरो एबार कारजों बेखौ नेपालनिफ्राय बिहार जानानै इन्डियायाव आरो इन्डियायाव हाबफैनायनि उनाव ससे थांनानै बे सिख्लाखौ गंसे बुलेट फैयो बुलेटआव सासे मानसि दंमोन आरो बेबो राजनि लोगो गासै जेसेबां माने बिसोरनि टिम दङ सब राजनि लोगो होननानै बुंनानै बेखौ लानानै थांबाय थायो आरो बे बुलेटआव लाना थांनानै बेखौ गंसे हटेलाव गारना दोनहैयो बे सिख्लाखौ आरो बै हटेलाव प्राय सानथाम सानब्रै बियो खानसि खुरै सुनांदो बिसनाफोरखौ साफा सुफा खालामनांदो बेफोरखौ मावनांदो नाथाय सानथाम सानब्रैनि उनाव आरोबाव सासे ओरैबायदि मानसि फैयो जाय मानसिया बेखौ माने बुंफैबाय जे नोंखौ राजा बेयाव खामानि मावनो होआखै गुबुन मोनसे जायगायावसो खामानि मावनो होदो जि खामानि नों सानथाम सानब्रै मावबाय बिनि फैसाखौ मोनगोन नोङो सिन्था खालामनाङा बिदि बुंनानै इखालि बेखौ लानानै थांबाय आरो इखालिनिफ्रायनो स्टार्ट जायो बिनि बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरो आङो बेफोरबायदि क्राइम स्ट'रिफोरखौ बुंनानै नोंथांमोनखौ जेबो दुखु होनो बा जोंनि हारिनि बेफोरो बदनाम जाहोनो आं नाजाया आङो नोंथांमोनखौबो बेफोरबायदि क्राइम जानायनिफ्राय साबधान थानो थाखायसो नोंथांमोननि थाखाय आं बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायो बेनि थाखायनो जायफोरा बेफोरबायदि भिडिअ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ माने शेयार खालामलाय मानोना बेफोरबायदि घटनाखौ मिथिबासो मानसिफोरा मा जायो एसे साबधान जानानै थायो गतिके बे मानसिया बे सिख्लाखौ लानानै थांबाय हटेलनिफ्राय आरो लानानै थांनानै गुबुन गंसे हटेलाव दोनहैयो आरो जि रुमाव बेखौ सोना दोनो बे रुम सिङाव प्राय आरो साब्रै साबा सिख्लाफोर दंमोन जायनि माने ड्रेसफोरा एसे माने खम जि जोम गाननानै बेयाव जना किसुमाना सिगारेट सोबबायदोंमोन किसुमाना गाव ओरैनो आयना फिसाफोराव नायनानै माने देलायलायबायदोंमोन बे थांनानै एसे माबोरैबा साननायसै मानोना इमान दिनै प्राय 10 दिनानो जाबाय प्राय मोजाङानो सोलिलांदोंमोन बिनिया दिनफोरा नाथाय दिनै एसे माबोरैबा बे गोसो सिङाव एसे गिनायबो मोनदों आरो मा रखमबाबो मोनदों आरो बिनि उनाव सासे खोब लोदो हिनजाव मानसि फैयो आरो हिनजाव मानसि फैनानै बेखौ बुंबाय गासै बाथ्राखौबो दिनैनिफ्राय नोंनि खामानिया इयावनो आरो इनिफ्राय जेब्लाबो खारखुमा लांनायनि नोङो सेस्था खालामनाङा आरो नों हानायबो नङा बिदि बुंनानै फार्स्टआव सानसे साननै माने बियो अख्रा खालामदोंमोन माने जि खामानि थिनो बेखौ मावामोन बे सिख्लाया नाथाय ओरैबायदि बुयोमोन आरो बै ओरैबायदि बुनायनि भिडिअआ सोरबा सासे सिख्लाया माने भिडिअ केमेरा खालामनानै बेखौ भाइरेल खालामना होयो आरो भाइरेल खालामनानै प्राय मास मोनसेसो उनावसो अब्ला बै मास मोनसेसो उनाव जेब्ला पुलिसा रेड खालामो बै जायगायाव आरो बै तुर्किस्ताननि सिख्लाखौ लोगो मोनो पुलिसफोरा आरो बिनि गासै डिटेल्सफोरखौ नायो आरो पुलिसफोरा सोङो बिनाव माबोरै नों इमान गोजाननिफ्राय इयाव मोनफैदो आरो बै गथ'आ बै हिनजावसा गथ'आ अब्ला बियो रोथो गाबनानै गावनि दुखुनांथाव जालांनाय जि जाथाय बेफोरखौ गासैखौबो बुङो लोगोसे बेखौबो बुङो जे सानफ्रोमबो प्राय 15 जन मानसि मेक्सिमाम माने 15 जनालागि
मानसि बिजों खालामबाय थायोमोन आरो जोबोद अयथासार बिसोरो माने दा हौवा मानसिफोरा माबायदि नोंथांमोना मिथिगैयासो बहुत माने बेफोरबायदि हौवा मानसिफोर दोङो जोबोद अयथासार खालामो जायखिजाया बेफोरखौ नोंथांमोना जि बुजिनो गोनां बुजिना मोनखादो मा जालाङो आरो थिग बिदिनो दाबो बे केसा सलायबाय दोङो मानोना जोंनि इन्डियायाव जि जेसेबां केस कर्टआव गोलैसोना दोङो बेखौ माने फिनिश खालामनाया इमान सहस नङा आरो बिनि थाखायनो जोंनि इन्डियायाव मा डेटफोरा प्रसेसफोरा इमान माने मोजां नङा कुइक नङा आरो बिनि थाखायनो जोंनि इन्डियायाव केसफोर नांबाथाय बिराद गोलाव माने जालाङो 10 बोसोरबो जालांनो हानाय किसुमानथ' थैलांलायो मानसिया थेवबो केसानो जोबा ओरैबायदि जोंनि कर्टनि सिस्टेम नोंथांमोना मिथिगौ आरो बिनि थाखायनो मानसिफोरा कर्ट कासारिफोराव माने केसफोराव थांनो बायो आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौबो मिथिहोनो लुगैयोदि मानोना जोङो नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ आं तामिलनाडुआव थायो लोगोसे बेंगलर कर्नाटकानि बर्डारावनो ओजोंबो ओजोंबो आं थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो बहुद बिदि जोंनि हारिनि गथ'फोरखौबो आं लोगो मोनो आरो गुबुन बिसोरनि जि माने बेयाव सोलिनाय थानाय मा आरो बुंबावनो आं माने निजेखौनो निजे माने इमान नोंथांमोनजों बेफोरखौ रायज्लायनो मोजां मोना नाथाय नोंथांमोना जायफोरा बुजिग्रा जायफोरा मिथिग्रा मिथिखागोनानो बेफोर बाथ्राखौ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो बयनिख्रुइ इम्परटेन्ट बाथ्राया जाबाय नोंथांमोनाबो बेफोरबायदि क्राइमनिफ्राय बेफोरबायदि जाथायनिफ्राय जाहाथे साबधान हायै सेंग्रायानो जाथों बा सोरबा सिख्ला मानसियानो जाथों बिदि माने लेंहरबाथाय मिथिया हसिया जानला मानला गुबुन जायगाफोराव दाफै आरो बेफोराव माने खोब बांसिनानो निजेनि एकदम सिना जानाबासो नोंथांमोना बिसोरखौ फोथायनानै बेफोर जायगायाव फैनो हागोन मानोना गोबां बेफोरबायदि थगायनानै लाना फैयो आरो लाना फैनानै बेयाव फैनानै बहुद आं नुदों माने हौवाया रुमाव जनानै गेम गेलेबाय थायो आरो हिन्जावा खामानि मावनानै जाहोबाय थायो आरो बहुद हिन्जावफोरखौ लाना फैनानै माने गावनि लोगोफोरजों माबा खालामहोयो बेफोरबायदि माने जानाङै खामानिफोरखौ जाहोयो जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम नोंथांमोना मोजाङै था साबधानै था बेफोरबायदि जाथाय जाहाथे जानाङा जोंनि हारिनि गेजेराव जि सिगां जालांबाय जाहाथे उनाव बेफोरो जाया बेनि थाखायनो आं भिडिअफोरखौ बानायबाय थायो नोंथांमोना जाहाथे साबधान थायो गोजोन्थों।